27 जुलाइ खुंग्रिं गोजौ फरायसालिनि थाखो 9 आरो थाखो 10 नि जे फरायसा बिथांमोनखौ लानानै खुंग्रिं दालाइ दुलाराय बर' फरायसा आफादा प्रि सामार कचिं केम्प दिनै बेखेवनाय हाबाफारि लादों। दा बे हिसाबै आङो चिरां जिल्लानि सासे मावथि हिसाबै दालाइ आफादनि बिथांमोनसिम साबायखर जासिदों। दा नैबे सामार कचिं जे केम्प बेखौ दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जेब्ला 2006 मायथाइयाव गुन गोनां सोलोंथाइनि जे मोनसे मावथांखि बेखौ डिक्लेयार खालामदों। बै समनिफ्रायनो दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै जोङो गुबुन गुबुन फरायसालिफ्राव फरायसाफोरखौ लानानै जोङो बे केम्पखौ फाथिबोनाय जादों। दा बेनि मेन उद्देश्यआ जाहैबाय जिथु सामार कचिं केम्प बेनि गोनांथिया जाहैबाय जुलाइ दानाव ओरैनो स्कुल बन्द हिसाबै दान मोनसे बन्द थायो। बेयाव फोरोंगिरि आरो फरायसाफोरनि गेजेराव मोनसे सोमोन्दोआ गेप जानो नागिरो आरो क्लास खालामनाय मोनाबा फरायसाफ्रा फरायनायनिफ्राय एसे जानगाराव थानो नाजायो। बे हिसाबैनो जाहाथे बिथांमोननि सोलोंनाया जाहाथे कन्टिनिउ जायो बा बिथांमोननि फरायनाया जाहाथे कन्टिनिउ जायो बेखौ नोजोर बोनानै जों दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै बे कचिं केम्पखौ फालिबोबाय थानाय जादों। दा जोङो मिथिगौ सोलोंनाया मोनसे नेभार एन्डिं प्रसेस। बेयाव सानफ्रामबो सोलोंबासो जों गोदान गोदान सोलोंनो हायो आरो नैबे कचिंनि गेजेरजों जिखिनि क्लासाव गेप्स थानायफोर जायफोरखौ जोङो क्लास समाव मोजां सोलोंनो हायाखैबा जों बेखौ नैबे कचिंआव स्पेसियेल जोङो सोलोंनायनि जे मोनसे खाबु बेखौ लानो हायो होनना आङो फोथायो। चिरां जिल्ला हिसाबैबाबो जोङो नायदों थांनाय माखासे बोसोरनि जे रिजाल्ट बे मोजांमोन आरो थांनाय बोसोरनि जे रिजाल्ट जों जिल्लानिफ्राय सारा आसामावनो 11 पजिशनाव थानो गोनां जादों। दा बे बिथिङै नायोब्ला जोङो जिल्ला हिसाबै सोलोंथाइ बिथिङाव गोबां खामानि मावनांगौ दं। बेयाव खावलायगोन मोनफ्रोमबो थाखोनि समाज सिबियारि सानसुमै बिथांमोन जोंनि फोरोंगिरि समाजाबो फरायसाफोरखौ जाहाथे मोजां सोलोंथाइ होनाय बे फारसे गोसो होगोन आं बेखौ आंनि फारसेनिफ्राय खावलायदों। बेजों लोगोसेनो जोंनि जे परिबेस बेखौ जोङो मोजां लाखिनायाव जोंनि साफ्रोमबो गारजेन इन्टेलेक्सुयेल बिथांमोना आफाग लानांगोन आङो सानो फोथायो। मा मा साबजेक्ट फोरोङो सार? ओरैनो मेथ्स साइन्स इंलिस बेखौ बिथांमोना प्रिपेयार खालामदों। दा जोङो मिथिगौ मेथ्स साइन्स आरो बे इंलिसफ्रा फरायसाफोरनि थाखाय एसे गोराबो जानो नागिरो हिसाबै गुबुन साबजेक्टखौ एसे गोरलैसिन मोनो। दा बे जे साबजेक्टआ एसे गोरा बेखौ जाहाथे एसे मोजाङै फोरोंबावनो हानाय मोजाङै बुजिहोनो हानाय बायदि थांखि आरो नोजोरखौ दोननानै बिथांमोना बे साबजेक्टखौनो कचिं क्लास खालामनो नागिरदों। बिनि थाखाय आङो जिल्ला एबसुनि सासे मावथि हिसाबै दालाइ आफादनि दैदेनगिरि बिथांमोननिसिम बे केम्पखौ अर्गानाइज खालामनायनि थाखाय आङो जोबोद जोबोद साबायखर जासिदों।